खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद खोनालांदो। दानिया फैदो गुबै रादाबाव। रायजोआव मैखुन जाना लानानै देहा गाज्रि जानाय जाथाया बारा जालांगासिनो दङ। बर' नखरा जानायनि खौरां मोन्दों। सनितपुरनि बालुफुङाव जादों सान्थिपुर गामिनि कुशल खाख्लारिनि नखरनि साद' सुबुंफोरनि हालोदा गाज्रि जाना दं। खामानि मावनो थांनायाव हाग्रानि मैखुन लाबोफानानै संनानै जानायावनो देहा गाज्रि जायो। दायो फाहामसालियाव फाहामथाय सोलिगासिनो दं होनना खौरां मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे रादाबाव। बेरगाव दख'रा एबसु आरो दुलाराय बर' हारिमु आफाद बेरगावनि जथुम बानजायनायाव बेरगावनि बड'फा गेवलां फोथाराव साननैसोनि मेहेरगोनां हाबाफारिजों जिथि रंजालि बैसागो फालिदों। बे रंजालि बैसागो फालिनायाव बर'नि बायदि गाननाय जोमनाय दिन्थिफुंनाय, बैसागो जेवजा मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय, गोदान मेथाइ खननाय, बैसागो गेवलां हान्जा मोसानाय हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मेथाइनि रोजाबगिरि कमला सरगिरियाबो बाहागो लाना ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो हायो। दाउ फिसिब्लानो समाजनिफ्राय एरख'नाय जागोन मोनसे वार्निं जाथाया आसामनिनो शंकरदेबनि मोनसे वार्निं सोमोनांहोदों। बयखौबो फिन खनसेबाव शंकरदेब चन्द्र बेबादि खालामनाय जाथाय आगोलावबो बेबायदिनो खालामदोंमोन। दाउ फिसिनानै न'खरखौ सालायनाय सासे सुबुंनो हरदों बे लाइजामखौ पंकज गगৈ मुंनि सुबुंनो हरदों। मख'जाथावदि जेबो रोखोमनि सोरखारनिफ्राय मोनैनि थाखायनो न'आवनो माबा मोनसे खालामनानै सोलिनो नाजानायावबो हेंथा। सा सानजा भारतनि गिदिरसिन धोरोमारि फुनसुथा शंकरदेब चन्द्रआ मोजां धोरोम दिन्थिनायनि सोलाय बेबादि गोरा नेम दिन्थिनाया सोमोनांहोदों बयखौबो। गुरुखौ मोजांनि सोलाय मोनसे उल्था सावगारिसो दिन्थिदों। दानिया फैदो गुबुन मोनसे रादाबाव। दरनै रायजोनि सिमानि जेंनाखौ लाना सावरायदों। आसाम आरो अरुणाचल दरनै रायजोनि सिमाखौ लाना मैया गुवाहाटीनि आसाम स्टेट गेस्ट हाउस नं 1 केनेडियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो अरुणाचलनि गिबि मन्त्रि पेमा खान्डुआ गुवारै सावरायलायदों। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि, नखर मन्त्रि मानगोनां अमित शाहनि दिथायाव बे सावरायनाया जादों आरो बे सावरायनाया गाहाम फिथाइ थायगोन होनना दरनै रायजोनि गिबि मन्त्रि मिजिं खालामदों। मख'नो गोनांदि बे सावरायनायाव दाजाब दानख' जादों होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे रादाबाव। मैया जानाय गंसे गिथावना जाब्रबथायाव जिउ गोमानाय राजु कलिता बिथांनि नखरनि बिटिआर सोरखारा 5 लाख रां होनाय जागोन होनना खौरां मोन्दों। आसाम सोरखारा खालामगोन। बे बिटिआर सोरखारनि जागोन 5 लाख राङा। मख'जाथावदि बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि एस्कर्ट गारिनि जाब्रबथायाव जानाय प्रमद बर' बिथांनि सासे रैखागिरिनि जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन साथामा जोखोम जादोंमोन। मैया जिउ गोमानांनायनि नखराव थांनानै बिटिआरनि गाहाया दुखु फोरमायदों। नलबारिनि थागिबिमोन बिथाङा। थांनाय 2 बोसोर बिटिआरनि गाहायजों थाफादोंमोन। रैखागिरि महरै गुबुन 3 जोखोम जानाय सुबुंफोरनि मुङा प्रकाश बर', ब्रजेन राजबंशी आरो उत्पल पाटिगिरि। माजबाटआव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानायनि उनावनो न'आव फैबाय थानाय समावनो कन्ट्रल खोमाना लानायाव जादोंमोन होनना मिथिना मोन्दों। दासिमनि भिडिअ'आ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।